खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 14 मे 2026 मायथाइ एबा 30 बैसाग दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि थुलुंगाखांनाय आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ नोंथांखौ मख'जाथाव जाफुंसारनाय लाबोनो हागौ। थाबथानाय खामानिफोरा हरखाबै गोख्रैथि मोनगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खामानिया नोंथांनि बैसोगोराफोरखौ गोहोम खोख्लैगोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फानि गोख्रों नेरसोन नुनो मोनो। नखराव थुलुंगाखांनाय आरो मोजां आबहावा थागोन। लोगोफोरनिफ्राय मोजां बोसोन फैगोन। गोदान जागायजेननायनि थाखाय समा साबजाथाव। हर समाव नोंथांनि गोसोआ खुसि आरो गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। बृषभ राशि। दिनै धैर्य आरो बुजिनायजों लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया दिदोमथि आरो गोहोआ थागोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। नखरजों गोजोन सम बारहोनो खाबु मोनगोन। रां थिसननायजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव मोजां लैखोन नुनो मोनो। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा फोथायथिखौ बांहोगोन। जिरायनाय आरो समानथाय मोन्नैखौबो लाखिगोन। साना गोजोनजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 34 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो मेलेमा गोदान खाबुनि दरखं बेखेवनो हागौ। सोमोन्दोनि गेजेरजों मुलाम्फा जानायनि जाथावना दं। खामानि थिलियाव नोंथांनि प्रेजेन्टेशनआ गोहोम गोनां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि इसाराफोरा नोंथांनि थुलुंगाखांनायखौ बांहोगोन। नोंथाङा बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सोरजिलु सानस्रिफोरखौ बाख्नायनाय जागोन। मोनसे गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। कर्क राशि। दिनै नखरारि जिउआव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। सोरबा मोजां मोनग्रानिफ्राय मोजां खौरां मोननायनि जाथावना थायो। रांखान्थियारि हालोदाव मोनसे समानथि जौगानाय जागोन। बिमा-बिफानि बोर होनाया जर'खा मुलाम्फा होगोन। खामानि थिलियाव संयम लाखिनाया जाफुंसार होगोन। नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों थागोन। हरसे गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि व्यक्तित्व आरो दैदेननाय गोहोआ बयखौबो गोहोम खोख्लैगोन। खामानि थिलियाव मुं बारायनायनि जाथावना दं। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान फुंखा खुलिनो हागौ। नखराव मान आरो खुसिनि आबहावा थागोन। नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गोनांथार थिरांथाफोरा नोंथांनि फारसे थांगोन। फोथायनाया गोजौ जागोन। साना गोग्गाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि बिथांखि आरो आब्रुथिया जोबोद मोजां फिथाय होगोन। थाबथानाय खामानिया गोख्रैथि मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानायनि जाथावना दं। सावस्रिया मोजांसिन जागोन। नखरनि हेफाजाबा थुलुंगा होगोन। फरायसाफोरा जाफुंसार जानो हागौ। गोदान बिबानआ नोंथांनि फारसे थागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों गोथां गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोआव मोजां मोनज्लायनाय आरो गोरोबलायनाया बांगोन। जिउनि लोगोरिनि हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। फालांगियारि बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ।
फैगासिनो थानाय धोननि नेरसोन दं। आरिमुआरि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथाङा लोगोफोरजों मोजां सम मोनगोन। गोसोआ समानथि आरो खुसि थागोन। साना रंजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोथौ साननो हानाय गोहोआ नोंथांखौ मोनसे खाबु होगोन। आन्दोनि सानथांखिफोराव जाफुंसारनायनि नेरसोनफोर दं। खामानि थिलियाव सोलायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि लाखिनाया मुलाम्फा होगोन। नखरनि हेफाजाब होनाया गोसोआ बांहोगोन। सावस्रिनि फारसे गोसो होनाया गाहाम जागोन। गोनांथार थिरांथाफोरा जाफुंसार जागोन। साननि जोबनायथिं गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। जिउ राहायाव दावगानायनि गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि गोख्रों मिजिं सोमजिगासिनो दं। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। फरायसाफोरनि थाखाय समा साबजाथाव जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव थुलुंगाखांनाय थागोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 31 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ नोंथांनि फारसे नुनो मोनगोन। नोंथांनि खामानि थिलियाव मान सन्मान आरो बिबाना बांनो हागौ। रांखान्थियारि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय जेंनाया सुस्रांजानो हागौ। बैसोगोराफोरनि फोथायनाया गोख्रों जागोन। गोदान मोनफुंनायनि गेजेरजों गावजों गाव फोथायनाया बांगोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 40 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रि आरो बिरोंदामिनारि सानस्रिया नोंथांखौ जाफुंसार होगोन। लोगोफोरनि हेफाजाबजों खामानिफोरा आबुं जागोन। रांखान्थियारि दिदोमथिया जौगागोन। गोदान बिथांखि जागायनो थाखाय बेयो मोजां सम। गुबुन हादरनि एबा अनलाइन खामानिनिफ्राय मुलाम्फाखौ मोननो हायो। जेंनाफोरा सुस्रांजागोन। गोसोआरि गोहोआ गोख्रों थागोन। साना गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि थाखाय गियान आरो सानबोलावरिया जुनियायै मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायखौ नुनो मोनगोन। नखराव अननाया थागोन। गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। नोंथांनि जिउ राहायाव मोनसे गोदान दिथा मोनगोन। गोसोआरि गोजोन आरो गोजोनथाव थागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।